Iben ikaw mo hai. Boro ani no boro kobta ma bo gija thangi phaimani lama o 400 thangi phaimani aro jaga chocolate bag chalai tongpani mung sa siya khlai aro chocolate jagui bo photo rok bugui waisibai photo WhatsApp bo sinuk sigo hongkhai ba nogo phai walai lai lingka manglai jak haini bangi si ang social media o ma phai si om haike ta bubai langthung যদিও জানি যা পাতিনো যা খাই তংথং जों उ पातिनो BJP नो खाबु खाइया BJP नि स्राइरो फुटु बुइना रगो हाइनो बाङै जों ससियेल मिडिया वो मा फाइले हा कारण के बर ताय अम हाइके ताबुलांथों केबुनो नोंलाय ब गामि निमखा आंखे पेरादाइस नि रसियाबारि रसियाबारि नोंलाय ब पार्टी खालामने आं दा राजा मथा खायो आंनि साबु खायो आंबो खायो जे राजा मथानि फाइखे राजा मथाव खाइथों बसी आनी नाव बरो नाम हाय खाय इनके नाव बुसा बुतु इते आं बाय वालाय लेगियाव जों हाता बरो कोनो दिन अम हाय खलाय नो ता थगौ दा गयलांथों केनना आरो ति नाव बरो तो सिया आं तंखे तो अम हाय खायमि आं खामो माके आं उदिनो 400 थां जायाबा आं नाव से हंखे बोरै दं अम हाय खलाय हायनि मंगै जे ताखु बुखु तंनाय दक अम हायके ताति साजा गयलांथों ता फुटु बुजा लांथों ता बाने जा गयलांथों हामबाय हामसोनो सासनि फाइमानि ससियल मिडिया म सुनखे बरक सराग सकले सालाय तंमानि बन सकले सादी सादी इनके जों बाथालाय तंहा इनके बाथा तंखे बरसनो फुटु बुइ नालाय हा इनके आं हाके बिसिया नगो थांगा हि फाइलाय मासि बासागार दि हजा किसनो बरक तुपेराव हरगै फुटु बुरै नाल हा इनके आनो फुटु ताबु दि हि हजा आंले बनबो खाया मासि आं राजा मथासे खायो हि साजा बसी बर हागा फुटु बुइना गन के आं थेगेला हा ते बयबो हागा ता थेगालांसिथों आं ताबु खावा बेलाय आंनि आगार तं हा आंले राजा मथानो से खाइमानि बर आनो हागा फुटु बुइना लायखेबा आं हागा सापंनाय या नि आं बखावा सं मासि बर आनो हागा सापलाय बर BJP नि बर ले अब्रुनो न सिनियो बाय बायसि बर फाइलायो ग्लेनो अकारणनो दस अंग बस जकला सादी इनके बसंग बाथा लायले हा आंबो सारो बायबो हजागला हा नगबो बुफा बायबो हजागला हा नों राजा मथासे खाइ तंगो इनके ताना आरो हागा फुटु फुनु हुनै हजालांका आं हागा फुटु सापंनाय हनै बो वास पक जागिया आंबो हानि बो बासदे इनके बासाय तंजालांगो बर हागा फुटु बुइनाल हा ते आं मा हाके ताइथा थेगा लांसितों बयबो ओमफ्राय दसे नायख्लायो समाजनो साग्लायनि मुसु खापले आं बेलाय बखावा तंथयो केसे मा तंग आं राजा मथानो दिना हाजा गैसि राजा मथाना सिनि गिजाव केलेन्डार मा माना सासे राजा असक जा केनु गैस आं पाइसा तय फाइयो 50 टाका रगै बस आनो हागे सापक बायो हंखेबा ताइ बयबो ता थेगा बायलांसिथों अमा हागे ताबो ता बान्दे बायजालांसिथों अबनि बागै